village committee board खायनानै जों बार लेटार बरका स्टेट गभर्नमेंट किटे एडिसिन हंगय बागदै village committee board खायनि हंथौ village committee जे काप्लाय हंनाय बनो ओ village area न नायखौनाय ओ village area नि हामक्रायनि बागै लामा हंथौ तय हंथौ कारेन्ट हंथौ स्कुल हंथौ जा नांमानि जों गणतंत्रनि बिसिंतै इलेक्शन खायै जे काप्लाय हंनाय बनो लादि जमाय लेटार रो स्टेट गवर्नमेंट इलेक्शन खाया तानि बाय बो इलेक्शन खाया कायनै और कारण तो कायनै कायसा हिकाय बो किरि जागो तीव्र मथानो केसे नंनानि विलेज कमिटी बोर्डो पायावनानि किरि जागै विलेज कमिटी बोर्ड खाया आर कायसा हिकाय बक्सिनि तीव्रसानि इलाकाओ डेवलपमेंट नाया ककबाय सिमि सागो सबका सार सबका विश्वास आले काहाम के मारिया डेवलपमेंट बक्स जितना हिके तिनि विलेज कमिटी बोर्ड खायकामो विलेज कमिटी बोर्ड से खाया हिकाय इलेक्टेड रिप्रेजेंटेटिव से करे सब सामंग तांनाय सब इलाकानि काम हामया नायनाय इलाकानि गाहाम हामया नायनाय सिनि विलेज लेवल जे इलेक्टेड रिप्रेजेंटेटिव तंनाय बक्स नायनाय ब्ले बोनिस दाय तंनाय ब्ले बोनिसे कायसा रेसपॉन्सिबिलिटी तंनाय बक तिनि विलेज कमिटी खाया मीन्स जों वासुनि नांनाय बक सिनि हामक्रायनि बाय नाया सिनि इलाका को बक डेवलपमेंट नाया बुखबाय सिमि crores and crores रांनि कक साराय बक 1000 crores 5000 crores असुक सेंक्शन खायका ओ ब्लगस रां हलका गंडदैसा ब्लगस हलका दमुनगर रैसाबारि गंगानगर माहि साउदब ओ आमसाय हलका रांगसो डेवलपमेंट नौ नुखा बनि डेवलपमेंट बुङो नौ नंनाय कायसा मानै बीजेपी बा आईपीएफटी बुलाय मानि 2018 बक एडिस एसेंब्ली इलेक्शन पाइ फेमिनि आगुलो जों कायसा मानि नुखा बुलाय मानि दिल्ली बुलायो